गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दखरा एप्सनि आफादगिरि बिबानाव थानानै समाज बेरेखा खामानि आरो आफादनि हेंथा मावनायनि थाखाय एप्सआ आफादनिफ्राय होखारदों। गांसे फोसावलायनि गेजेरजों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखा फोरमायथि हरदों। आफादनि संबिजितखौ मानिना सोलिनो हायैनि संबिजितनि बादगा खामानि मावनायनि थाखाय जिल्ला आफादा थोंजोङै हग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलिफु मावसुमनि आफादगिरि बनमिलन स्वर्गियारिखौ आफादनिफ्राय एरख'नाय जाबाय होनना मिथिदों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिनि बेरफुसार बिबुंथि। खाम्फा बरगयारि बिथाङा जेसेबां रां दं जमा खालामनानै मोजां संसार जानो नाजादो बुंदों बिटिआरनि एम रन्जित बसुमतारिया। बावैसो साननि उनाव एम रन्जित बसुमतारिया सा 700 जयनिं हाबाफारि लागोन। बेखौ खाम्फानि न' सेरावनो लानाय जागोन। कास्टम बसुमतारिया मासे जोला सिंखावरिसो, गतिके बे सिंखावरि जोलानि बाथ्राखौ लानानै जेबो आबुल साबुल जानांगौनि खोथा गैया। 852निफ्राय बांसिन बिपिएफनि दिनाव टेस्ट पास जानानै लाइफ सिपिएल जानाय लाइमोनफोरखौ इउपिपिएल दोलोआ साख्रि होदों। बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ एम रन्जित बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों बुंथियो। दिनै इउपिपिएल दोलो एबा एम रन्जित बसुमतारिखौ मोजां मोननानै 14 नं चिरां दुवार आसाबारि प्राइमारि बिपिएफ दोलोनि गोख्रों सा 17निबो बांसिन सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों। जयनिं जानाय बिथांमोनखौ बिथाङा बरायनानै लायो। रां घुस लानानै सानै साख्रियाल मावफारिया हमजादों। गसाइगाव रेभिनिउ सार्कल मावख'आव हरखाब सिएमनि संदानग्रा हानजानि नायबिजिरनाय। संदानग्रा हानजाया घुस लाग्रा सानै लाट मण्डलखौ हमदों। 25,000 रां घुस लाग्रा इमामुल हक आरो महरी आलीखौ हमदों। रायजोनि गेजेराव घुस लाग्रा साख्रि आवलाफोरनि हेंथायै संदाननाया सोलिगासिनो दङ। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय काजियामाटी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ बिथा खालामनानै आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै गुदि फरायसालिनि थाखो 4 आरो 5 नि फरायसाफोरखौ लानानै रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जायो। हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सालभेसन मुसाहारि बिथांखौ बेखेवगिरि आलासि महरै हांख्रायनाय लेखा बिथाङा बेखेवनानै होयो। गसाइगावनि बलांगुरियाव थानाय आइटिआव नुजाफैगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गसाइगावनि बलांगुरियाव थानाय आइटिआइआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 10 अक्ट'बराव नुजाथिफैगोन। बिनि थागथियारि खालामनायखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हास्ता बिथांजों लोगोसे एमएलए जिरन बसुमतारि बिथांमोना दिनै नायदिंफैदों। लोगोसे बे नायगिदिंफैनायनि गेजेरजोंनो हाबाफारिनि थाखाय जेसेबां थागथियारि जानांगौ बिनि 90% जाफुंसारबाय आरो दिनै बेलासिनि गेजेरावनो गासैबो थागथियारि जागोन होनना फोरमायदों मावफुं सोद्रोमा उइलसन हास्ता बिथाङा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। राजखान्थिनि गेदेर खौरां। उदालगुरि फेरगावआव बिपिएफआव जयनिं जानाया नंखाय होनना इउपिपिएल दोलोआ गोख्रों अजद होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव ओनसोलाव थांनाय 9 अक्ट'बराव बिपिएफआ मेगा जयनिं हाबाफारि लाना सोद्रोमा थिसनदोंमोन। बेखौ लाना फेरगाव ब्लक इउपिपिएलआ नंखाय जयनिं होनना खौरां मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों। खौरां मेलनि गेजेरजों फारियै फेरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बुदिराम बर' आरो नेहाथारि दिपेन बर' बिथांमोना बिपिएफनि जयनिं हाबाफारिखौ नंखाय होननानै बुंदों। बिपिएफ दोलोआ गावसिनि सोद्रोमाफोरखौ जयनिं जाहोदों होनना गोख्रों अजद होदों। मागथाइगाव गामिनि गोदानै लुफुंनाय पिसिडिसि नब्लांखौ दिनै एमएलए जिरन बसुमतारिया बेखेवना होबाय। बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय गासैबो गामिनि पिसिडिसिआव पिसिडिसि नब्लां लुनानै होगोन बुंनानै खोथा होनाय बायदिनो बिटिआर सरकारा लुनानै होगासिनो दङ। बेबायदिनो दिनै मागथाइगाव पिसिडिसि नब्लांखौ गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारि बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवना होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव एमएलए बिथांजों लोगोसे गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ बसुमतारि, जमदुवार बियाबनि टिसिएलसिसि मासिगिरि निरद नार्जारि, लोगो टिसिएलसिसि मासिगिरि नितुन बसुमतारि बिथांमोनजों लोगोसे मागथाइगाव पिसिडिसिनि मासिगिरि सोद्रोमाफोर आरो गोबां रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। पिसिडिसि नब्लां बेखेवनाय लोगो लोगोनो दिनैनिफ्राय पिसिडिसिनि मासिगिरिखौ नागिरबाय थाना जासे बे नब्लाङाव फैनानै पिसिडिसिनि गासैबो खामानिखौ मावनानै लानो थाखाय सुबिदाखौ मोननो हासिगोन।
बेयो रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां होननानै एमएलए बिथाङा बेबायदि फोरमायो। गिख्रंथाव दैबानाजों सिक्किमाव जिउ खोमानांनाय बाक्सानि भारतारि फाइकि बिर जोहोलाव मुंख्लं मितु कलितानि गामियाव दुखुनि थासारि। बाक्सानि आनन्द बाजार हाटखलायाव नुजाथिफैदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सिक्किमनि दैबानायाव जिउ गोमानाय फाइकि जवान मितु कलितानि नखराव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिटिआरनिसो प्रमद बर'आ नुजाथिना सुखु दुखुनि खौरां लाहैदों। क'क्राझार बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव एबसुनि फिन गोख्रों धरना हाबाफारि। गले गले सोमावसारदों एबसुआ, दिनैबो फिन सोमावसारदों। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसम लाडुसिंखौ बिबाननिफ्राय होखारनांगौनि दाबिजों एबसुआ सोमावसारनायखौ लागासिनो दङ। दिनै बिनिनो 3थि सान। फुंबिलि 9 रिंगानिफ्राय दासिम सोलिबाय थानाय बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसम लाडुसिंनि हेंथायै एबसुआ गोख्रोङै सोमावसारदों। एबसुआ गोख्रों दाबि खालामदों जेब्लासिम लाइसम लाडुसिंखौ बिबाननिफ्राय बोख्लाया अब्लासिम एबसुआ गोख्रों सोमावसारगोन। मख'नो गोनांदि एबसुनि सोमावसारनायाव बिटिआर खुंथायनिफ्राय गांनै लाइजाम हरदों होनना मिथिनो मोन्दों। संविधानखौ बासायनानै संविधानिक मर्यादा राष्ट्रपति अफिस आरो राज्यपाल अफिसा जाबाय संविधाननि मोनसे बेखौ रैखा खालामग्रा मोनसे फसंथान। But the act and the action whatever the governor of Assam and the governor office and the Raj Bhavan is doing is against the constitution of India. ভারতীয় সংবিধানে উল্টায়ে ভারতের সংবিধানের প্রতি পন্থী হিসাবে ভারতের সংবিধানের বিরোধী হিসাবে অসমৰ ৰাজভৱন। उदालगुरि जिल्लानि फेरगावआव बिपिएफनि गेदेरथार जयनिं हाबाफारि। फेरगाव ब्लक बिपिएफनि बानजायनायाव फुरनि फेरगाव जनता संघनि गेलेग्रा फोथाराव दिनै मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि आरो गेवलां मेल हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे खाम्फा बरगयारि कास्टम बसुमतारी, बिटिसिनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर' आरो बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा ज'ज'यै बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां जिल्ला सावस्रि समाजनि बानजायनायाव थुक्राझारनि पिसिडिसि नब्लाङाव मुलुगनां मेन्टेल सावस्रि सान फालिनायजों लोगोसे सांग्रांथि मेल बानजायदों। मुलुगनां मेन्टेल सावस्रि सानजों लोब्बा लाखिनानै दिनै चिरां जिल्ला सावस्रि समाजा चिरांनि थुक्राझार पिसिडिसि नब्लाङाव मेन्टेल हेल्थ इज ए इउनिभार्सेल हिउमेन राइट दाखौ लाना सांग्रांथि मेल बानजायो। लोगोसे बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै आथिंजों हान्जा सुनाय, फावथिना दिन्थिनाय आरो सागान होनाय हाबाफारिबो बानजायो। मेडिकेल एन्ड हेल्थ अफिसार डक्टर शान्तानु नाथ, डिस्ट्रिक्ट कन्डिशनार एनसिडिसिएलनि कर्न बर्मन, क्लिनिकेल साइकोलजिस्ट मिस प्रतिभा बरा, बडलेण्ड कमिउनिटि काउन्सिलरनिफ्राय फेमास हाज'वारि, भिसिडिसिनि मावथिफोर आरो ओनसोलनि सुबुंफ्रा बाहागो लायो।